हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानो फिननाय जाबाय। आं दिनैहाय आबसुनि बारै खोथाखौ बुंगोन आं। दिपेन बर' बिथांनाव मोनसे कुइसन जे दिनैहाय जेसेबां आबसुनि प्राइमारियानो दखराना माथाय आं बेखौ बुंनो रोङा, आबसुनाव खमा बियो दै, बे मोनसे सोदोबनि थाखाय प्राइमारिनि आबसुफोरा सिडलिनि आरो बे खासिक'त्रानि आबसुनि मानसिफ्रा बिथांमोननो मा दिपेन बर'आ सोरबा सासे इउटिउबारखौ थांनानै मोनानि 7टा 8टायाव थांनानै 10-15 जन थांनानै बिथांमोना धमखि हैनाय बा माबा मोनसे कुइसन खालामनाय बे अधिकारखौ बिथां दिपेन बर'आ होना दोनदों नामा? आरो बै प्राइमारि एबसुफोरनावहाय दिपेन बर' बिथाङा सोरनिबा प्राइमारि एरियायाव इउटिउबारा आबसुनि एगेन्स्टआव खोथा बुङोब्ला बिनि न'आव थांनानै माबा मोनसे धमखि हैनाय, बिबो मोनायावसो। अफ्रिया बिखौ गिया, मोनथिबाय? सोरनिबा आबसुनि धमखि होनाय, सोरनिबा माबा मोनसे धमखि होनाय बिखौ गिया। केस हो, अफ्रिया बिखौबो गिया। अफ्रिखौ उनजों दा गाव, सिगांजों पिस्तलजों गाव, बेखौ अफ्रिया मानिगोन। आरो अफ्रिया बर' रायजो राजानि थाखाय जिउ दान होनो थाखाय राजि। आं बेखौबो गिया, आं जिउ होनो थाखाय आं गिया। समस्त बर' रायजो राजानि थाखाय आङो जिउ दान होनो गिया। खारन गिया होननाय सोदोबा मानो थाखाय आंखौ दिनैसिम बे अबस्था लाबोदों बै बर' रायजो राजा। होनबा आं बै बर' रायजो राजानि थाखाय जिउ होनो थाखाय आं मानो गिनांगौ जाखो? दिनै आं सोरबा बायदि मानसि नङा। दिनै आबसुआ मा खामानि मावदों? बिथांमोना खोमसि हर बायदियाव हराव थांनानै बिथांमोना बै गेरेमसा बसुमतारी इउटिउबार बिथांनि न'आव थांनानै जेरैबायदि खोथा बुंहैनाय, जेन माने धमकि हैनायसो। मबाइलखौ नोङो खाथियाव दाला, मा भिडिअ खालामजानो गिदिं नामा? नोंथांनि मोननै रेकर्डार दङ, बै गेरेमसा बसुमतारी बिथांनाव नोंथांमोननि रेकर्डार दङ, बिथाङा होगोन। खिन्थु आं बिथांनि जानानै खोथाखौ बुंगोन। नोंथांमोना साननो हागौ बिबो BPFनि भिखारिसोलै, बिदि साननो हागौ। आं सोरबा BPFनि जानानै BPFनि आं आर'नाइ गानफेराखै, नोंसोरबायदि आङो सोरखौबा धमकि हैनो थाङाखै। आरो हायोब्ला आबसुआ बे जाय गेरेमसानि न'खराव आबसुआ थांदोंमोन, बिथांमोनखौ आं बुंगोन, नोंथांमोना हायोब्ला बै गेरेमसा बायदि बुं, हायोला साहस खालामनानै बुं, नोंथांमोना बुं बेखौ। आरो नोंथांमोना हायोब्ला अफ्रिनि न'आवबो मा 20 जन 1000 जन मानसि लाबो, थेवबो नैबे अफ्रिया गिग्रा मानसि नङा, मोनथिबाय? आं बिथांनि न'आव, बिथांनि गेरेमसा बसुमतारीया दिनैहाय बिथाङा मा साहस लाना खोथा बुंदों, माखासे कयेकथा खोथाया नंगौ बिथाङा पलिटिक्सआव बिथाङा नंगौ, बिथाङा दिनैहाय सोरबा BPFनि जानानै खोथा बुंदों। आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया। नाथाय नोंसोरबायदिया, आबसु बायदिया दिनै ओरैबायदि हारिनि खोथा बुङो। दिपेन बर'नाव आं कुइसन, नोंथाङा प्राइमारि बायदियाव माबायदि क्लास होना दोनदों? नों माबायदि एडभाइस होनानै दोनदों? नोंनि जिसिबां बिटिआरआव आबसुफोर प्राइमारिफोर दं, बिसोरखौ नोंथाङा दिपेन बर'आ मा क्लास होनानै दोनदों? आंनि कुइसन बियो। नोंथाङा होना दोनदों ना मा? सोरबा इउटिउबारा आबसुनि एगेन्स्टआव खोथा बुङोबा बिनि न'आव थांनानै धमकि हैनांगौ, बुंहैनांगौ, बेफोरबायदिखौ नोंथाङा क्लास होना दोनदों नामा? आंनि कुइसन। XNDB आर्ट डिफेक्शननिफ्राय कुइसन बियो। आंनि मोनसे आरो कुइसन बाव, आबसुआ दिपेन बर'आ दिनैहाय गोबां मानसिनि दिनै मुर्ति बानायनानै सावदों। येस, नोंथांमोननि बे मुर्ति सावनायखौ आं मानिदों। नोंथांमोना हागोन ना हाया? रन्जन दैमारियाखौ गाबोन रिलिज जानांगौ होननानै धरना होनो हागोन ना हाया? राजा लामा गाथेनो हागोन ना हाया? दिपेन बर' जेसेबां दखरानि आबसु दं, आं बेखौ कुइसन खालामदों, मोनथिबाय? XNDB अफ्रिया बुंदों
आर्टिफेक्सननिफ्राय आं नोंसोरनाव कुइसन रन्जन दैमारिखौ नोंथांमोना बरननो हागोन ना हाया आरो रन्जन दैमारिनि जानानै नोंसोरो धरना होनो हागोन ना हाया नंखाय बाखाय बै माखासे माबाफोरनि थाखाय होनानै लाब गैया दिनै रन्जन दैमारिया सोरनि थाखाय जेल जादों दिनै पिस एकर्ड जाबायब्ला रन्जन दैमारिया गनांगौना गनाङा दिपेन बर' नोंथां आरो भाइस प्रेसिडेन्ट आबसुनि भाइस प्रेसिडेन्ट नोंथांनावबो आं कुइसन दिनै पिस एकर्ड जादोंब्ला रन्जन दैमारिया गनांगौना गनाङा आंनि बियो मोनसे कुइसन आरोबाव भाइस प्रेसिडेन्टआव मोनसे कुइसन बाव आबसुनि बिथांमोना रन्जन दैमारिया पिस एकर्ड जुदि खालामबायबा सागान जुदि होबायब्ला बियो दिनै जेलनिफ्राय गनांगौना गनाङा दिस इज माइ कुइसन आबसुनि भाइस प्रेसिडेन्टनावहाय मिथिबाय नोंथांमोना अनलि बे प्राइमारियाव बा दखरायाव सोरबा इउटिउबारा गेरेमसा बसुमतारी बिथाङा दिनैहाय आबसुनि एगेन्स्टआव खोथा बुंदों येस नोंनि एगेन्स्टआव खोथा नोंसोरनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय लगे लगे आंहाबो नांदों मिथिबाय आंनावबो नांदों अनलि दिपेन बर' आरो भाइस प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि नोंथांमोनावल' नाङाखै आंनावबो नांदों समस्त बर' रायजो राजानाव नांदों बे खोथाया दिनै नोंथांमोना मा थुनहरदों खासिक'त्रानि आबसुनि मानसिफोरखौ नोंथांमोना थुनहरदों नामा आंनि कुइसन जुदि थुनहरदोंबा मानो थुनहरदों मा हिसाबै थुनहरदों नोंथांमोना आं कुइसन खालामनो मोना नामा नैबे अफ्रिनाव फै कुइसन खालामफै सोंफै आं बेखौ नोंथांमोननाव बुंदों आं आरो नोंथांमोना बेफोरबायदि जानला मानला खोथा लानानै आबसुनि एगेन्स्टआव बुंनो मोना नोंसोरलाय सोर आइनडिएफबिनि एगेन्स्टआव धरना होदों सावदों मुर्ति दिनै एनडिएफबिया बेफोरबायदिखौ एक्स एनडिएफबिया दिनै जेबो खालामबावाखै बिदिखौ मिथिबाय दिनै नोंसोरनि समाव आबसुआ दिनै मा मावदों बर' रायजो राजाखौ लानानै अनलि थगायदों आं बेखौनो खोथाखौ बुंगोन आं दिनै माबोरै थगायदों नोंथांमोना दिनैहाय बे गेरेमसा बसुमतारी बिथांनि खोथाखौ सिन्था खालाम दिनै बियो मानि खोथाखौ बुंदों गेरेमसा बसुमतारिया दिनै जाम्बा नङा गेरेमसा बसुमतारिया दिनै एफाराब लेखा रोङि मानसि नङा दिनै बुजिनानै मोनथिनानै बै माखासे कुइसनखौ दिनै गेरेमसा बसुमतारिया खालामदों नोंसोरनाव जाखिनि भिडिअ खालामदों आं बिथांखौ मोजां मोनदों आरो गेरेमसा बसुमतारिखौ सोरबाया मोजां मोनाखैबा आनसाबस्क्राइब खालाम अफ्रि दैमारि चेनेलखौबो सोरबाया मोजां मोनाखैबा आनसाबस्क्राइब खालाम आं बेखिनि खोथाखौ बुंदों नांगौबा आंनि चेनेलाव अनलि वान सिंगल सासेल' थाथों नोंथांमोना जुदि पिस एकर्ड जाथारदोंब्ला आं दिपेन बर'नोखौ आं दाबो बुंगोन भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौबो बुंगोन नोंथांमोना आंनि सायाव केस हो एफआइआर हो आं मास मोनथाम जेल जानोखौ राजि अफ्रिया मास मोनथामखौ नोंथांमोननि केसाव आंखौ मा केस होगोन मार्डार किडनेपिं हायोब्ला दाबो धरनाखौ हो नैबे अफ्रि दैमारिया नोंथांमोनजों ओंखारगोन आबसुनि दिपेन बर'नि खाथियाव जिरायनानै दाबो नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखिनि खोथाखौ अफ्रिया बुंगोन बिखा बुनानै बुंदों मिथिबाय नोंसोरबायदि आं दिनै दोनथ'ग्रा मानसि नङा नोंथांमोना जुदि बुं दाबो हायोला गाबोन बे सप्तानि गेजेराव जों बड'लेण्डखौ जागायफिनगोन बिफिननाया हायोबा डिक्लेयार खालाम दिपेन बर' आरो प्रेसिडेन्टजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ आं बुंगोन आं नोंथांमोना हायोब्ला जों दिनै बड'लेण्डखौ बे सप्तानिफ्रायनो बिनायखौ जागायफिनसिगोन होननानै बुं हाजार बार बुंगोन आं मानो होनना बुङोबा एनडिएफबिया दिनै आर्मस लानानै सिलाय लानानै नांदोंमोन दावहा नंगौ सभारेन्टिखौ जों बिदोंमोन नाथाय आर्मस दावहायाव जोंनो थानाय थाखाय मोनसे जायगा नांगोन बै थानो थाखाय जोंहा मोनसे जायगा गैयि जादों शेल्टार गैयि जादों बे हिसाबै बे पिस एकर्डआव जों सागान होनो गोनां जादों आर्टिफेक्सना गासै आर्टिफेक्सनल' नङा एनडिएफबियानो होनो गोनां जादों आं बेखिनि खोथाखौ बुङो दिनै नोंथांमोना गणतान्त्रिक भाबै नोंथांमोना होसिख्रावनो हायो मानो जिरायदों मानो थाबथादों नोंसोरो कन्टिनिउ खालामबाय था
नो बड'लेण्ड नो रेस्ट मोनागौ मानि जों जिराया प्रमद बर'आ दिनै मानो थाखाय दिनैहाय बिसोरो दिनैहाय बड'लेण्डखौ दोनथ'खो सानसे समाव बियो बुंदोंमोन आंनि भिडिअखौ नायलां दै बावहाय आङो प्रमद बर'नि भिडिअखौ होनानै होगोन आं गरिब मानसिनिफ्राय आं जोनोम जाबोनाय मानसि येस नंगौ आंबो मानिदों नों बायदिया गरिब मानसिनिफ्राय जोनोम जाबोनाय आं मानिदों गनायदों आंबोथ' दिनैहाय सोर बायदिनिफ्राय फैदों गैयि निखावरि भिखारि मानसिनिफ्रायसो जोनोम जाबोनाय मानसि आंबो थेवबो बर' रायजो राजानि खोथाखौ आं सिन्था खालामदों सानदों दिनै नोंसोर बायदिया मानो फाननांगौ दिनै बर' रायजोखौ प्रमद बर'आ फानग्रासो बियो बर' हारिखौ फानग्रा बियो आबसुआ स्टाडि खालाम बेखिनि खोथाखौ नोंथांमोनाबो मिथिगौ आबसुआ बेसेबां गोबाव खामानि मावा बियो लगालग दिनैहाय जाब बारनानै दिनै इउपिपिएलआव हाबदों हाबनाय लगे लगेनो दिनैहाय सोर मोननांगौमोन दिनैहाय सिबा सोर जानांगौमोन दिनैनि दिनाव डिपुटि सिबा सोर जानांगौमोन दिनै बिटिआरनि सिबा आबसुआ दिनै प्रमद बर'आ मानो जाखो साननैनि उनावहाय रिजेन होदों आबसुनिफ्राय दिनै साननैनि उनावनो बियो बिटिआरनि चिफ जादों मा हिसाबै इउपिपिएलआव दिनैहाय सोर लाखिदों आबसुआबो बेखौ मिथिगौ दिपेन बर'आ बिथाङाबो मिथिगौ भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो मिथिगौ सोरबा दखरा होन सोरबा मा होन दखरा नोंथांमोना दखरानि प्राइमारिनि जेसेबां मिथिया दिपेन बर'नाव क्लास ला नोंथांमोना सोरनिबा न'खराव थांनानै धमकि होनाया सोलिनाय नङालै जानाय नङा अफ्रिनि न'आवबो फै नोंसोरो धमकि फै बुफै अफ्रिखौ बुथारफै जेबो खालामनो हाया गिया अफ्रिया बिदिखौ नोंथांमोनजों बुथार जानो मोनोब्ला देथार जानो मोनोब्ला गावथार जानो मोनोब्ला अफ्रिया मोजांसो सोरगोआव जायगा मोनगोन आं मिथिबाय नोंसोरनि थाखाय आं बुथार जानो एनडिएफबिआबो फार्स्ट टाइमावहाय सोर बुथारग्रोआ सोर मुंख्लं खालामा आबसन खालामग्रोदों दिनै आं बेखिनि खोथाखौ बुङा बेखिनि खोथा आंनिफ्राय गदों सानसे समाव आङो एनडिएफबिनि मस्ट लिडार बिसोरनिफ्रायनो आङो खोन्थानानै होगोन आं दिनै आं बेखिनि खोथाखौ बुङामोन दुखु नांदों आं रागा जोंदों आं सोरबा सासे इउटिउबारखौ थांनानै नोंसोर धमकि होनाया सोर फोरोङा दिपेन बर' भाइस प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना फोरोंहोगोन नोंसोरखौ बेनि अनगायैथ' जेबो गैया सोरखौबा बुनांगौ अफ्रिखौ खासिक'त्रा बायदियाव बुथारब्लाबो जेबो आयु बे सप्ता खनसेनि उनाव नोंथांमोना नाय अफ्रिया बेसेबां बोलो अफ्रिजों आं गोदा खालामदों दाबो सासे मानसिया आंनि थाखाय जाया लोङा धरना होग्रा मानसिबो दं आं बेखौनो दिनै नों आबसुजों चेलेन्ज खालामदों आंखौ गाबोन बुथार देथारनानै गार आबसुआ हाथारनानै गार आं बर' रायजो राजानि थाखाय हाथार जानो देथार जानो गावथार जानो बेफोरखौ राजि आं दिनै मोनसे खोथाखौबो बुंबावगोनसो बोरैबा रागा जोङोब्ला मिथिबाय 5 मान्थनि उनावहाय 5 मासनि उनावहाय सोरबा गरिब मानसिया जुदि थैनि उसुबिदा जादोंबा नैबे अफ्रिया होगोन मिथिबाय एक्स एनडिएफबि आर डिफेक्शननिफ्राय 5 मासनि उनाव सोरबाया न'खरा जुदि थैनि प्रब्लेम जायोबा आं होगोन आंनियाव फन खालाम आं होगोन आं हैगोन बिनो डनेट खालामगोन एबसुआ बिदि हाया आसियाव थुबाय थै बरनबाय बिदि सिगनेसार हरनोल' गोरों बिनि अनगायै जेबो गैया आबसु हिसाबै दिनैहाय सोर साबेसेनो थै डनेट होदों लाजिनांगौ नोंथांमोना उखै हाबनायावबो आं दङ बावहायबो आं थांदों सोर साबेसे उखै जानानै थादों बावहायलाय दिपेन बर'मोना ओंखाम जाग्रा प्रमद बर'मोन बायदि रेस्टुरेन्टआव थांनानै दै लोंहैग्रा ओंखाम जाहैग्रा बिसोरो लाजि रोङाखै बर' रायजो राजाखौ एफाराब उखै हाबनानै थानाय एफाराब धरना होनाय दिनै बर' रायजो राजा बर' आइजोफ्रा गावनि फिसाखौ लानानै गाइखेर जाहोदों काजलगाव बायदियाव सान्दुं गोसा थिं थिं सान्दुङाव सोरनि थाखाय थादों बेफोरो बै आबसु दखरानि मानसिफोरखौ आं कुइसन खालामदों नोंथांमोना सिन्था खालामदोंना खालामाखै सानसे समाव नोंथांमोन लिंनायाव लोब लोब फैदोंमोन दिनै सोरनिबा न'खराव थांनाङा बेफोरबायदिया दिनै नोंगौ नोंसोरखौ सापर्ट खालामा सोर सापर्ट खालामगोन नोंसोरखौलाय दिनै दिनावलाय सोर सापर्ट खालामगोन नोंसोरखौ रावबो खालामा मिथिबाय रावबो खालामा सिन्था खालाम दिपेन बर'
प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि नोंथांमोना लाजिनानै लाब गैया दिनैनि दिनाव आबसुआ गाद्दारि खालामदों एनडिएफबिखौ फानदों आं बेखिनिखौ स्पष्ट बुंगोन नोंथांमोना हायोब्ला लास्टआव आं बेखौल' बुंगोन नोंथांमोना जुदि रन्जन दैमारिनि थाखाय जुदि सिन्था खालामदोंबा सानदोंब्ला नट अनलि रन्जन दैमारि जेसेबां जियालाव लिडार केडार गासैबो दं बिथांमोननि नामाव नोंथांमोना आबसुआ राजा लामाखौ जुदि 24 घन्टा धरना होनो हायोब्ला नोंथांमोनखौ सेलुट होगोन आं मिथिबाय आं होगोन अब्लाना बावहाय अफ्रियाबो एटेन्ड अफ्रियाबो हाजिर म्हणजे अफ्रियाबो नोंसोरजों जिरायगोन मिथिबाय दिपेन बर' आं नोंजों बुंगोन दिनै आं नोंखौ दिनै दिपेन बर'नि सायाव आं बुंनांगौ आं दुखु मोनदों जेसेबां खोथा बुंदों आं दुखु मोनदों मिथिबाय नोंथांमोन बायदिखौ दिनै बर' रायजो राजा दिनै एक्सेप्ट खालामदोंमोन गनायदोंमोन नोंथांमोना दिनै मानो सोरबा सासे न'खरनि न'आव थांनानै गैयि मोनसे इउटिउबार बिथाङा बिपिएफनि जानानै बुङो खोथाखौ आं मानिदों गनायदों आरो नोंथांमोना जुदि बिदि खोथा बुङोब्ला आं एग्जाम्पल खोथाखौ होनगोन बड'लेण्ड टाइगारा दिनै दाखालिहाय मा खोथा होननानै बुङा एबिएमसुनि एगेन्स्टआव खोथा बुंनानै दिनै मानो केस होजादों मानो केस होजादों मानो केस होजादों दिनैहाय बिथांमोनखौ थांनानै बुंहैनो हायामोन नोंसोरो बड'लेण्ड टाइगारखौ थांनानै बुंहैनो हायामोन दिनै आं दिनै बड'लेण्ड टाइगार बिथांखौ आं जेबो होनाखैमोन आं दिनै बेवहाय आं दिनै फंसे खोथा बुंनो गोनां जादों आं बिथांनि भिडिअखौ नायो गासैखौबो नायो आं खिन्थु आं हजम खालामनानै दं आं आरो हजम खालामलांबायबो थागोन बे आंनि एगेन्स्टआव जुदि भिडिअ खालामोबा खालामथों नांजाया बुंनांगौ गैया बिथाङा माबा मोनसे बेनिफिट जायोबा खालाम आंखौ जुदि लानानै बेनिफिट खालाम मोनोब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु बिथाङा हायोब्ला चेलेन्ज खालामगोन आं बिजों आं बायदि सेक्रिफाइस खालामनो हागोन ना हाया आं बायदि देहा गारनो हागोन ना हाया बिमा बिफाखौ नागारनो हागोन ना हाया बिदा फंबाय बिबथै बियादै बेफोरखौ नागारनो हागोन ना हाया चेलेन्ज खालामगोन आं मिथिबाय दिनै गबिन्दखौ आं दिनै बुंनो गोनां बाध्य जादों बिथांजों आङो एनडिएफबिनि जेसेबां लिडारफोर दङ मा खालामदों इउपिपिएलखौ दिनै बुंनायाव लाजिनांगोन इउपिपिएलनि मानसिफ्रा जेसेबां एनडिएफबिनि मानसिफ्रा थांदों प्रमद बर'नो साला रन्जन दैमारि गनायनि नामाव मेम'रेन्डाम हैदों मा खालामखो बेफोरखौ मा खालामखो बेखौ प्रमदा बुं हायोला मा खालामखो मेम'रेन्डामाव अखा हादै बायदिया दिनैहाय मेम'रेन्डाम होदोंमोन रन्जन दैमारिखौ गनायनि नामाव मा खालामखो बेफोर मेम'रेन्डामाव बहा थांखो मा जाखो मानो बर'नो हायाखै ना सावना जाबाय नोङो प्रमद बर'खौ आं बुङोलै दाबो आं रन्जन दैमारि सारखौ आं दिनैसिमबो मानियो गनायो अरखां दाबखा सार बिथांमोनखौ आं मानियो गबिन्द सारखौबो आं दिनै मानियोमोन नाथाय बियो मा खालामदों जेला फार्स्ट टाइम बिजनि बायदियाव जोङो क'अर्डिनेशन कमिटिया जेला ज' जालायो गावबा गाव फेक्सनखौ जों सुद्रायलायो गावजों सुद्रायलायदों जों बावहाय सोरबा गबिन्द धीरेन माबा एसनो बायदिसिना जों मोनब्रै फेक्सना क'अर्डिनेशन कमिटि दानानै बावहाय सुद्रायलायदों नोंबो बिदि मावदों आंबो बिदि मावदों रन्जन दैमारिया बुंदों बावहायबो रन्जन दैमारिया नंगौ आंल' पारफेक्ट नङा गावनि दायखौ बिथाङा सुद्रायदों गबिन्द होन धीरेन होन एस होन पिनो होन सुद्रायलायदों दिनै मा बावहाय मोनसे डिसिसन लानाय जादोंमोन प्रमद बर'आ मोनथिगोन ना मोनथिया बिखौ धीरेन गबिन्द बसुमतारीखौ बुंदोंमोन जे जोंहा इमप्लिमेन्टखौ जोंना खालामनांगौआ जोंनि दायित्व सोरबा आबसुनि सायाव जों सोनारना थानानै जेबो लाब जाया बेखिनि खोथाखौ सावरायलायदोंमोन नाथाय बावहाय मा जाहैदों रावनिबो राव इउपिपिएलनि बिपिएफनि मिटिङाव जोंनि लिडारफोरा रावबो दानुजाहै होनना बुङो फार्स्ट टाइम गबिन्द बसुमतारीया बाक्सा बायदियाव इउपिपिएलनि प्रमद बर'नि फुस्लायनायाव प्रमद बर'नि गोदै गोदै बुंनायाव बिथाङा थांनो गोनां बाध्यता जादों बेनिफ्रायसो फेक्सना जाजोबदों मिथिबाय बिनिफ्रायसो फेक्सना जाजोबदों सोरबा डिनो धीरेननो आरनो माबा माबि बिदि जानाया भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि
MP जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों रायजो बिनानै रोजा रोजा सुबुङा थैबाय